जेब्लानिफ्राय UCC जादों आरम्भ बे समनिफ्रायनो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना अपोज खालामगासिनो दंखायो आरो खालामबाय थागोन। मानोना जोंनि ट्राइबेल माहारिनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै कास्टमारि ल' कालचार गासिबो बे मेन स्ट्रिमनिफ्राय जोंना बेलेग माने गुबुन मोनसे मिलायखाया। जुदि UCCआ जायोब्ला जोंनाव प्रब्लेमा जागोन माने ओरैबायदि इफेक्ट गोलैगोन लास्ट मेच STआनो थानाय नङा बायदि जों नुहुरो। खिन्थु मैया CM सारा जा प्रेस मिट होदों बिथाङा बुंदों ST प्लेन्स ST हिल्सआ बे इफेक्ट गैया होननानै जानाय नङा होनना बुंदों। नाथाय जों मारै बिसास खालामनो बेथ' जास्ट खुगाजोंसो बुंनाय। जेब्ला प्रेक्टिकेलि बै कास्टमारि माबा UCCआ जागोन अब्ला मा बिथिं जाहैगोन मा उनाव बेसो जाहैगोन ना घटनाया। दा जों बेखौ गिनांगौ। दा बिनि थाखायनो जोंनि बेसेबां ट्राइबेल अर्गानाइजेसन दङ एबसुनिफ्राय लानानै ट्राइबेल संगठन लानानै गासिबो संगठना खौसेयै थानांगोन रेडि जानांगोन जों अपोज खालामनो रेडि जानांगोन। जों जुदि सिरि थायोब्ला फंसेबो आवाज होयोब्ला जों गोरलै मोनगोन। बेनिखायनो बयखौबो आङो लुगैयो माने जों खौसेथि ट्राइबेल माहारिफ्रा खौसेथि जानांगौ। आरो मोनसे खोथा जोंनि खाथिनि मेघालय हादरनि CM कर्नाट थांनायाबो डाइरेक्ट अपोज खालामखादों। आरो बे UCCखौ नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो स्टेटनि CMआ एक्सेप्ट खालामाखै। खालि जोंनि आसामनि CM बिथां हिमन्त बिश्व शर्मायाल' एक्सेप्ट खालामदों। मारै खालामनो बेथ' जों एकदम जोंनि गिथाव बाथाव। UCCआ जोंनि थाखाय मोनसे गिथाव बाथाव ल' आरो माने जोंनि कालचार माने कास्टमारिल' गासै जोबथांनाय लामायाव आरो बे मोनसे। बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन बयबो जोङो आवाज होनांगोन नङाब्ला जोंनि इयुन फिउचारा जोंनि कालचार ट्राइबेल होनायानो जों जोबनायनि लामायाव थांगोन। बेनोसै गोजोन्थों।